फिसाफ्रा बेसेबांबा गोजौ लेभेलाव फोरोंनानै दङ जोंनि फिसाफ्रा स्कुलाव ओंखाम संनानै दिनै लेखा रोंनांगौ गैया नामा? बिपिएल सरकारनि सायाव बिथां प्रमद बर'नि सायाव सानैसो आइजो मादैमोना मा बुंखो नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिपखौ होलांनोसै नोंथांमोना नायलांदो। स' लोगोफोर गिबियावनो आंनि चेनेलनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय थाग्रोबाय। स' दिनैनि भिडिअखौ थौदो बिदिब्ला नायलांनोसै। जोंनि फिसाफ्रा जों माब्रै जोङो फोरोंलांगोन जोंनि फिसाफोरखौ माजों जाहोलांनो जोङो सानफ्रोमबो 24 घन्टा स्कुलाव जोङो खामानि मावनांगौ। खनसे संहैयाबानो ओरैबायदि स्ट्रिक्ट मास्टारफ्रा जोंखौ रायो। एसेबां जुदि स्ट्रिक्ट खालामोबा जोंनि बेथनखौबो स्ट्रिक्ट खालामनांगौ। जोंनो नांगौ रोखोमनि होनांगौ। जोंनो नांगौ 10,000 मासाव जोंनो नांगौ। जों बांद्रायबो बियाखै 10,000ल' बिदों जोङो बेखौ मानो होआ? सानफ्रोमबो खाथिनायखौ नायोबा जों बेखौ मोननांगौ गोनां जोङो मानो मोना? बेनिखायनो जोङो प्रमद बर' बिटिआरखौबो जों खावलायदों गोख्रैनो जाहाथे जोंनो बे 10,000 बेथनखौ गोख्रैनो जोंखौहाय आखायाव लायो आरो एक्सेप्ट खालामो। एक्सेप्ट खालामा जुदि जोङो आरोबाव मास मोनसे जोङो थाला बन्द खालामगोन। स्कुल ओंखामखौ संनाय नङा जोङो सात्रफोरखौ जों रसा फोनांगोन। सारा मा राहा लायो जोङो बिनि बुंनांगौआ बेनो। आरो ओरैबायदि जायो दे माने इउपिपिएलखौबो बुंनो हाया दैदेनगिरिफ्रा माने खामानिखौ मावनानै मावग'याखै माने फारसेथिं खामानि मोजां मावदों फारसेथिं मावाखै बिदिनो नांलाय खमलाय निउस आपडेटआवथ' नुखाबाय थायो बिदिनो आंनाव खामानि मावदो आंनाव मावाखै जोंनो मोजां खालामदों मोजां खालामाखै बेबायदिनो जायो आरोना बाथ्राया माने दा नै मादैमोना जि बुंदो माने बेबो राइटआनो दोङो बायमान राइट दोङो बायमान राइट गैया बिदि आरोना बिथांमोनाबो दरमा मोननांगौ दा बिथांमोना जिथु खस्थ' खालामबाय दङ माने गथ'फोरखौ जोंहा स्कुलफोरनि माने ओंखाम संगासिनो दोङो बिथांमोनथ' दरमा मोनखानांगौ आरोना माने सरकारि सिस्टेमानो जाबाय बिथांमोनाथ' होमबा दरमाखौ होनांगौ बिथां माबाया इउपिपिएलनि माबा बिथां प्रमद बर'आ होनांगौ बेबो मोजाङानो बाथ्राया मादैमोना थिगखौनो बुंदो माने जों सानसेया खस्थ' खालामनानै जुदि दरमा मोनाबा माबा जोङो बन्द' खालामना दोनगोन ओंखाम संनायखौ माबानायखौ होननानै स' मोजाङानो बुंदो बिथांमोनाबो बेखौ नुबा माने होनो गोनां जागोन बिथां इउपिपिएलनि माबाया दैदेनगिरिफोराबो इउपिपिएलआबो स' बिथांमोननियाबो मोजां जादों खामानिया आरो नैबे भिडिअखौ लानानै रावबो जि माबाना जों इउपिपिएलनि लोगो जानानै बिपिएफनि भिडिअ लोगो जानानै भिडिअखौ बानायदो होननानै स' आं आपडेट होबाय नोंथांमोनाथ' नायना मिथिखाबाय जानांगौ गेदेर गेदेर निउस आपडेटफोरनियाव बिथां मादैमोननिखौ दैदेनगिरिनि खामानि बेफोरो गावसोरनिनो खामानि गावसोरनो मावनांगौ मावजोबफुंनायखौ बेबायदि निउसफोराव नुबाय थानानै गावसोरनो लाजिनो गोनां जायो माने बिदि नुबाबो बिदि भिडिअ ससियेल मिडियाआव खालामनो हाबा गावसोरनो मावफुंनो गोनां जायो बिदि ससियेल मिडियाआव होनो नांगौ आंनिबा 100% होनो नांगौ स' बेफोरनो आरोना जोंनि खामानिफोरा बर'फोरनिया ओरैबायदि जायो जे माने बिथांमोनाबो होआ नङा होगासिनो माने इउपिपिएल बा बिपिएफआबोथ' मोनसे नङा मोनसे खामानियाव मोजां मावदो बिथांमोनाबो गाज्रिबो बुंनो हाया माने सोरनिबा आखाइ दोङो इयाव हमथानाय आखाइबो दोङो स' आं सोरनिबा नामखौ लाना बुङाखै ओरै उमुक थुमुक ओरै फैसा जादों माबा जादों होननानै खिन्थु दोङो 100% दोङो हमथानाय आखाइ दोङो माने बिथांमोननि खामानियाव मोजां माव होनना बुंदो बिथांमोना थिनहरदो खिन्थु खामानिखौ मोजां मावाखै बे मानसिया दोङो खिन्थु जों सोरनिबा नाम लाना बुङा आरोना जोंहाबो गाज्रि जागोन माने उमुगा ओरै लेभेल जाबायलै ओरै इनि नाम लाना बुंनो माने जों माबा फैसा जादों माबा जादों होननानै बेफोर दोङो बेफोर बुंग्रायाबो दोङो खिन्थु बुंनो हाया आरोना गावसोरनो बुजिनांगोन उनाव जाय खामानि मावदो जाय दैथायहरदो इसोरनो बुजिगोन माने सोर जादो सोर माबादो बेफोरनो आरोना थ' दिनैनि भिडिअआ बेखिनियावनोसै रावबो गाज्रि मोनलायनांला भिडिअखौ नायनानै स' चेनेलाव सोरबा गोदानबा नोंथांमोना 99%आनो आंनि भिडिअ नायना थाङो स' जोबोद दुखुनांथाव रावबो साबसक्राइब खालामाखै खिन्थु दिनै बुंबाय आङो प्लिज अननानै साबसक्राइब खालामना होदो सोरबा गोदानबा थ' दिनैनि भिडिअआ बेखिनियावनोसै नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन थ' बाय